खुलुमबाय बयखौबो फिन खेबसेबाव आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ मोनसे गोदान भिडिअजों बरायनाय थाबाय। दायो आं नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दायो नै माने बरबरियाव दंफैयो। बेनिफ्राय साहा लोंखांबाय, साहा लोंखांनानै ओरैनो जिरायनानै दङ। दिन्थिलांबाय थागोन, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आं नोंथांमोननो मा दिन्थिनो हायो। मस्त' गिदिर न'? सिगाङो गोदानो रोंथारामोन आं, दा गोदाबाय थाग्राखायनो रोंलांबाय। आंबो रोंनाय जाबाय, दाखालि न'आव गोदादों आंबो। आरो मावाबाबो जायानोबा, मावग्रायानो गैखाया। मैयाबो हांसोआ आब'नो गोदादों ना? नाखौबो दिनै गोदाबाय थादों न'? ओइ बायाबा गोदायो। नों माजों बोनदों बेखौ? बोरसि? फुङावनो सिखारना बोनदों? बोरसियालाय गिदिर ना फिसालै? बोरसिया गिदिर ना फिसा? गिदिर? बोरसियावनो अरो बियो होमबा? बियो बोरसियावनो अरो? लांबाय रावबो गैयाबो जाबाय। इयाव दा बोनबाथाय फैगोन ना फैयालै ना इयाव? फैयोना? फैना फैयाबा एथ' पात्ता गैया सान्दुंआ दिनै ख्रां ख्रां। आबै आबैया खै बोसोर जाखो? बोसोरा? बोसोरखौ मिथिया आबैया? 100सो जाबायना आबै? 100 बोसोरसो जाबायना? जानो बारबाय सिना जायाखैसो मा मिथिगौ दा। 100 बोसोरा थानांसिगौ मानो जायाखै? नै 100 बोसोर जाबाय आबैया, बारबायसो खोमा। नाखौ फ्राय खालायसिगोन, खालामसै। सारायखौ होबाय, थाव होबाय, सारायखौ दा नै दसे थानानै होनोसै आरोना। न'आव देनाय ना हालदैया? हालदै न'आव देना लानो हाबा बिराद मोजां जायोलै। ओइ दानि न'निया एसे एसेयावनो नाङोना, ओइ दखानफोराव बायना नांनो नागिरथारा थाबनो। दा नै होनोसै, एरना लाबाय। मा लाबोगोन दा, मटर माबा माबि लाबोगोन गैया थान्दा बोथोराव। अर सायहालां रोहालां रुबाय थासिगोन, बेयो आलु सावगोन, बिदि खालामसिगोन। नै दा नाखौ होसिगोन। पामफ्लेट ना पामफ्लेट? रुपसान्दा। जोंनि पामफ्लेट नासो सिनायो। पामफ्लेटआ बिगुर गैयारा? माबा बिगुरखौ थान्दा नाया। लोगोफोर माने कमला आरोना, न'निनो, माने इसिबां मोनाखै, गोथाङानो माने फिसा फिसासो, खिन्थु माला सेनखौनो बिराद इन्टारेस्ट नाङो। निखौ संख्रि फानलु लगायदो, संख्रि फानलु लगायनानै जालायनोसै आरोना लोगोफोर, माने मोखैसे जाना नायलायनोसै। संख्रि फानलुजोंसो इन्टारेस्ट नाङोलै जि मोखैब्लाबो। माने दा इनि सासेया मा होनो संख्रि फानलु लगायसिगोन आरोना जिरनानै। नोंथांमोननो देखायना होनोसै आङो एसे, आरो लोगोसे आंखौ सापर्ट होलांबाय था प्लिज।
नोंसोरनि थाखाय आङो हाजासे हानाय मानियाव लासे भिडिअ लाबोनो नाजागोन नै आखाया गाज्रिबाबो माने आखाया मोजां बाइकखौनो सलायनो हाबावा थेवब्लाबो खुनु मथे थारमाने एथ' लामा गाज्रिबाबो लामा मोजांबाबो एथ' जेन तेन फायदो लोगोफोर नोंथांमोननि थाखायनो जा खस्थ' खालामदों माने नोंथांमोना आंखौबो बिदिनो हेल्प माने सापर्ट होनांगोन आरोना लोगोफोर नै लोगोफोर माने फ्राय खालामखांनानै दोनबाय आरोना नैबे हालदै फोननानै नैयाव होदों आरोना सारायाव बेनिफ्राय फ्राय खालामखांनानै नैबेयाव आरोना बेनिफ्राय सोर माबायदि खालामनानै जानो मोजां मोनो कमेन्ट खालामहरलायदो लोगोफोर जिरनानै दोनबाय दा कमला लोगोफोर न'नि न'आव कमला जानो मोजां मोना मोना नोंथांमोना अननानै खोन्थालायदो आरामाव बुजिया दे बारा आराम जाबाय थाबा हाराम जायो मानसिया बा खानाया बिरखलायदो बारदो बे नै जिरबाय सामब्राम गुफुर सब होना लोगोफोर ओंख्रिखौ मस्ला मस्लि नङाबा जाथारानोमोन दानिया बाजाराव जाबाय गेस्टिकआव जाबाय लोगोफोर ओंखायनो मस्ला मस्लिफोरखौ इमान माबा मोना जों सिगां रुनासो बांसिन जायोमोन ना किन्टन नाखौ टेस्ट खालामना नायग्रोबाय माबायदि जादों नै लोगोफोर बेसेबा गोथाव ना खर जादों होनलायदो होनलायदो सोंबोयो जादो नै ओंखाम जाबाय थादो सासे आरो नै इफोरखौबो लाबो मा मैगं बेनिफ्राय लोगोफोर ओंखामखौ जाखांनानै दा बिनिफ्राय दसे जिरायना लानोसै बिनिफ्राय जिरायनानै दायो स्थाना दुगैनानै माने बार्थडे ना मा दंनो माने बेयाव थांनाय जागोन खोमा बार्थडेआव लासै बिनिफ्राय नायनोसै आरोना नोंथांमोननो देखायलांबाय थागोन आङो बार्थडेआव थांनाय जायो ना मायो नोंथांमोना अननानै स्किप खालामाजासे नायलांबाय था जाहाथे नोंथांमोननि सेराव आं माबायदि भिडिअ होनो हायो नोंथांमोना जोबजासिम नायलां अननानै लोगोफोर दायो माने मायाव थांनो नागिरदोंमोनलाय माहामोनलाय आब' माहामोनलाय थांनायालाय जायगानि गुग्लामारिनो माने बेयाव थांना फैनोसै माने बार्थडे दोङोनो आरोना माने दा बेयावनो दसे नुजाना फैनोसै नै जों दा गासै 3 दा नै बाइकआ नैखौ लाना थांसै आरोना नोंथांमोननि मा हायो मा हाया दिन्थिलांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे नोंथांमोना बिदिब्ला फैदो हमना फैनाया सासोबाय आंनि एकदम सानाय थानायथ' मोनाखै मानो होनबा साबाय थादों आखाया थिंजाय माने एसे दासो माबा खालामबाय थादों एसे गोबाव जागोन आरोना लोगोफोर जियानो जा आं नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानो नाजागोन नोंथांमोना नायलांबाय था एसे गोबाव जागोन आरोना माने लोगोफोर मोनागोन माखौ बेसे हायो नोंथांमोननो दिन्थिनो आं दिन्थिलांनो नाजागोन आरो दै एसे बेरायग्लांनाय आरो दखानावबो थांनो नागिरदों मा लायनो थांगोन दखानाव थ'सन आं आखाया बिराद मोनो जाबाय लंपेन्टआ आखायाबो हामनो रोंला
मा लायगोन मा लायनो थांगोन धुप लायनि धुप बिनिफ्राय बुट थाव सिनि बुटखौ माबा सोमाखैनो होमबा सोमदो सोमबाबो जोङो ओरैनो माबा खेबसे लाना होनो दहैनो लानो हागौमोन ना बिदिबानो दखानाव थांना फैलायनि लोगोफोर माबा मोनसे जाग्रा लालाय लालाबाय जिखिजाया दखानाव बुट लाबाय बायदिसिना लाबाय दिन्थिनानैसै बैयाव माने मोन्थोर रायसनबाय थादों आरो ना दिनै बार्थडेनि बेनिफ्राय दा नै सासेयाबो जिरायनानै दं खाथियाव दा बेनिफ्राय एसे खोमसिबाय दे लोगोफोर बेनिफ्राय दा नोंथांमोननो जा एसे हायो आं बेखौनो दिन्थिनो नाजागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय हायिखौथ' दिन्थिनो हाला हानायखौ दिन्थिनो नाजागोन नोंथांमोना जाहाथे आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो लोगोसे साबस्क्राइब खालाम कमेन्ट्स खालाम नामा लोगोफोर ओम नारदादि ऋषि भय नमः ओम कपिलादि मुनि भय नमः ओम गंगादि तीर्थ भय नमः ओम सप्त सागर भय नमः सर्व ऋषि भय नमः सर्व ऋषि पत्नी भय नमः ओम यागोचमि हरिष्ठ यजनि इमां पूजा घेना ओम sana pa deh, numuri pela kapa deh kau ada. Usah lagi tu pun dia. Sampai dah habis deh. Ini जों जाखांबाय आरोना लोगोफोर बेनिफ्राय जाखांबायब्ला नै दा जाखांनानै थांनो ओंखारबाय जों दा मोनफैबाय आरोना लोगोफोर मोनफैनानै दा बेनिफ्राय ड्रेस होनानै एसे माने उन्दुनोसै आरोना उपाय गैला हरबो जाबाय एसे मेंबायबो बेनिफ्राय दा जियानो जा नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ थाबैनो लोगो मोनफिनगोननि आसाजों दिनैनि थाखाय see you bye bye लोगोफोर